खुलुमबाय दिनैनि फुंबिलि रादाबाव बेखौ बरायनाय जाबाय रादाबखौ फरायदों आंनि जोमखाख्लारि थारैनो जोबोद दुखुनांथाव खोथा सासे फोरोंगिरिया गावनि फरायसाखौनो जिनाहारि खालामदों आइ आं स्कुलाव थांसै मोजाङै थां फिसा ओरैमा लामा सामाफ्राव बोथोरा मोजां नङा औ दे आयै ओंखामखौनो संहैसै आं माथो सानाबो सानजौलायलांबाय आयै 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 हा मा जाखो मा गाबज्रिखाव बायखो आं मेंनानै फैबाय आयै थाबायना फैनानै थां ओंखाम खुरैदो थां रेसा सोलायनानै फैदो फिसा आंबो जायाखै ओंखामखौ ज' जानोसै खुरैदो आयै मा ओंख्रि आयै ओंख्रि संबाय देग्लाय मेट्रिक परिखा होनांगौआ मोजाङै फराय लेखाफ्रा जागोन जागोन माखौ सिन्था खालामदों नोंफा गैया होननानै आं नोंखौ एफा खस्थ' फोरोंदों फिसा ओंखायनो आं नोंखौ बुजायो फिसा जाहाथे नोंबो आं बायदि उनाव दाजाथों बुजायनांला दे आयै थां ओंखाम संहैदो थां आं लेखा फरायनोसै औ दे संहैसै फिसा आयै आं स्कुलाव थांसै औ दे हा सोर जाखो बेलाय आयौ सोर जाखो बेलाय स्कुलनि स्टुडेन्ट लाइफआवसो हेल' प्लिज नै साइथिङाव सासे सिख्लानि गोथै सह दङ थाब थाब फैदो नोंसोरो नोंनोमोन नामा फन खालामनाया औ सार आंनोमोन फन खालामनाया माथो जिनाहारि खालामना गालांनायसो औ नंगौदां सार बेगा नायनाय बेगा नामा ददेरे ओमफ्राय गामिया सालबारि आयै अन्थाव बाथावनो दा बावहायनो हारसिं ओंखारजानाय नंला सार नोंना फन नाम्बारा होलांलाय जेब्ला नांगौ जायो इनकुवारि खालामनो अब्ला कल खालामनो औ नै लादो सार जाबायना सार हावलदार डेड बडिया दैखांदो औ सार सिस्टार नोंबो थांनो हासिगोन औ दे जागोन सार हाब दिनै मा दाबो फैया जारौआ स्कुलनिफ्राय
Ayo, फनाबो मा सुइस्ट र' खेनसे हरबावनां मा जाखो दे मा फनाबो सुइस्ट आयु सुइस्ट लाफेरा मा लालाबायखो दिनै आयु मा जाखो मा दाबो फैया जाखो फनाबो सुइस्ट जाफेरा दिनै मा जाखो आयु दिनफ्राबो मोजां नंला गोसोआसो बोरैबा मोनलायलांबाय आंहा गाज्रि मोनालायलांसै जारनाव फन खेनसे हरबावसां आयौ सोरनि फन फैखो हेल' नों ददेरे बिमा नामा औ आंनो मा जाखो आंना फिसाजोआ आं क'क्राझार पुलिस थानानिफ्राय बुंदों नोंनि फिसाजोखौ सोरबा बुथारना गालांदों नंगौना नङा नों खनसे कनफार्म खालामनो फैबानो जाबाय मा बेफोरखौ मा बुंदों नों सार आंना फिसाजोआ मा जाखो हेल' आइ आंना फिसाजो सासेल' नायल' जाल'मोन मा जाबावनांगौ सासेल' नायल' जाल' फिसाजोमोन मा जाबावनांगौ नोंनो नामा ददेरे बिमाया फिसाजोआव दङ ओरै फै हावलदार बोखोनाहाय फिसा मा जाबावनांगौ फिसा मा एसे फाफि मानसि बिसोरलाय आंनि फिसाजोखौ बिदि खालामलांनो आंना फिसाजोआ मा गोरोन्थि मावदोंमोन नोंसिनि फिसा मासि फाफि मानसि बिसोरलाय आंनि फिसाजोखौ मानो बिदि खालामलांगो फिसा गोसोखौ हमथा मादै जों दायनिगिरिखौ नागिरगासिनो दं सिखारदों सारा गोख्रैनो एक्सिन लानांगौ दिनै आंना फिसाजोआ दाय गैयैयावबो गावनि जिउखौ फोजोबनानै लानांबाय फिसा जागोन जों हानायमानि सेस्था खालामगासिनो दं आंहा सासेल' नायल' जाल' फिसाजोमोन आंहा सोरबो थाबावनांगौ फिसा आइले फिसा आंखौ मानो गारनानै थाखो नोङो दाखालिसो जिनाहारि खालामग्राफोरखौ पुलिसफ्रा नागिरनानै हमनो मोनबाय मा जाखो आयं मानो एफादाव हाखुदाखु खारबोगोन नोङो दाख्लै आबौखौ गाग्लोबनाय सुबुंफोरखौ दिनै हमनो मोनबाय आयं थमाबार जेलाव नायनोसै मा थ'द' आयं नों लोगोफोरखौ लेंहरदों थ'द' माबार आयं थ'द' सरि हेल' थाबैनो जेलाव फै माबार बुंसै माबा नोंसोर हौवाखौ लानानै
Kenapa, Pak? Jin kamu gelisah. Sir, jin kamu gelisah. Kamu gelisah. Sir, jin kamu gelisah. Sir, jin kamu gelisah. Ini, sir. ID just hajin. ID sir. Kamu gede kan, sir? Kamu gede kan? Jin kamu gelisah. Kamu gelisah. Ini kamu gelisah. ID sir. ID sir. Kamu gelisah. Kunci kamu mana? Kunci. 너 그렇게 간다고 간다. 롱아 봐. 아치아가 국수나에 자는 아이 름나 하이 감는 데잖아. 그래. 어이, 분해 오는 거라. 시작하면. Hai Suna. Suna. Soal bunda kerja ke bisilai. 왜 muni. Asyik. Muni. Woi, bejo ko jikna wala bejo ko. Suna kunci kudum. Enggak, apa kabar? Hari ya thangbai shi. Hap, Suma na thamatin le. Enggak, kenapa? Ayah, hagni lebile. 하기 빌레. Malang lebi, malang ayah. Thulai chicken cinema. 도도 치킨하고 나는 치킨하고. 도마 봐. Enggak, kenapa? Enggak, aku bakalan cari nulis lain. Enggak. 어이, 가방 걸어. Enggak, enggak. Enggak, enggak, aku sibuk dah salam cuy. Adik. Enggak, kenapa enggak? Nakali bukan ni nakal. 마트 잡이 다른 거라. Kebas mati manusia. 나는 막 그런 거 오지. 너 새 지시를 가시. Turi mapa cikere.
Ayolah, थाब थाब गारि सा 클래스 टेनाव फरायनाय सासे उन्दै गथ'सोमोन बे उन्दै गिदिर सिनायनो रोङा सालाफोर जुनार जाखोना मानसि जाखो गाज्रि खामानिखौ मावनो गियान गैया मालाय हिनजाव थांना थानांगौ गोथाव गोब्राब बुथारग्रा जाबायलै सार जाबाय दा बुजिला जिनाहारि खालामग्रा नोंसोर हगारनो दोनदों नोंसोर खनबेसे जाखो नोंसोर बिदि खालामबाय थानाया बिसोर सार जों सिगाङाव खालामाखै सार दा माबायदि खालामदों नोंसोरलाय अरना थानायमोन नोंसोरखौ फासि हमदों नोंसिना थांना थानाय लाइफिला हासिबासो जासिगोन नोंसोर बेयाव मा मोनफैदों मा दावराव दावसि खालामनायनि खोथा बुंदों नों सार सासे स्टुडेन्टनि जिउ गोमादों बिसोरखौ फासि होगौमानि जों जिराया जों जिराया जिनाहारि खालामनायखौ बन्द खालाम नोंसोर बिदि गेटआव थानानै दावराव खालामबाय थाबा जागोन नामा जों गोजौनिफ्राय अर्डार मोनबासो फासि होनो हागोन ना लामा सामायाव ओंखारनो हानाय नङा सार जेब्लासिम बिसोरखौ फासि होनाय नङा बिसोर गिनाय नङा माब्लाबाबो जिनाहारि खालामनायखौ बन्द खालाम जिनाहारि खालामनायखौ बन्द खालाम जाबाय दे जाबाय नुनो मोनदों जोंबोथ' बुजिगौ नोंसिनि दुखुखौ आं सासे बिमा जानानै मारै सहायनानै थानो हानो आफाफोर जाबाय दे जाबाय न'आव थांदो जों माबा मोनसे खालामसै जिनाहारि खालामनायखौ बन्द खालाम Ayong, Ayong, Ayong. Hap, Ayong fैदों जिरायफै Oh, Ayong. दिनै मा गोसोखांबोदों आयंआ Ayong, जोंनि दरना होनाया जेबो खामानि होआसै मा बुंबावनो आयं जों गरिबनि खोथाया रज'खाया आरो जोङो गरिबा न्यायबो मोनखाया गाबनो नाङा Ayong मा बुंबावनो आयं आंहाबो बिखा खामो थैनायानो साबसिनसै बिदि दाबुं Ayong जों दंना आंहाबो नोंसोरखौ नुबा बिखा खामो आयं बिदि नङा Ayong दागाबसै जों दंना गोसोखौ गोरा खालामनानै थाथ'दो Ayong आं थांसै दे आयं सम फै जागोन दे Ayong नोंसोर नङाबालाय सोर दंबावो आयं